आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो खुलुमनाय जासिदों। खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं गिबियाव जासिग्रोबाय। दिनैहाय जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPनि जानानै जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि मावख'आव जों मोनसे खौरांगिरि मेल दिनै लानो सिगांदों आरो बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंनि ब्लक कमिटि इयुथनि जा गाहाय नेहाथारि खोदोम बसुमतारी बिथां आरो बाहायनो बाहागो लानो हानाय ब्लक कमिटिनि जा गुबुन गुबुन बिबाना थानाय मावथि बिथांमोन आरो जोंनि UPPL दोलोजों बिजाथि सायख'जानाय जोंहा बाहाय गोबां बिजाथिफोर दङ मानगोनां बिजाथि नोंथांमोन। दिनैहाय जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPलनि जानानै जे जोंहा गाबोन थामहिनबा 28 मे 2023 इं अक्ट'खालि रुनिकाटा सान्थिपुर सम'ब समितिनि मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बे बिसायख'थिखौ लानानै जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPला मोनसे खौरां मेल जोङो लादों आरो बे खौरांगिरिनि मेल लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोंहा रुनिकाटा सान्थिपुर सम'ब समितिया 1973 मायथाइनिफ्राय 2023 इं मायथाइसिम 50 बोसोर मोनसे गोलाव समनि बे सम'ब समितिया दिनै जोंजों गायसनजानानै दङ आरो बिनि गेजेराव जोङो दिनैहाय नैबे रुनिकाटा सान्थिपुर सम'ब समितिनि बिसायख'थि बे बिसायख'थिया गाबोननो जोंहा जानो थांगासिनो दङ। दा बे बिसायख'थियाव जोङो जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPलनि गेजेरजों सायख'जानाय जे बिजाथि बिथांमोन बे बिथांमोनखौ जोंहा देरहासार खालामनांगौनि थाखाय जों दिनै रायजोफोरनिसिम मोनसे जोङो खावलायनो लुबैदों। दा जोङो थांनाय 18 मे 2023 इं अक्ट'खालि जोंनि रुनिकाटा सान्थिपुर सम'ब समितिनि जे मोनसे नमिनेसन जे होनाय बे नमिनेसन होनाय सानखालि जोंनि UPPL दोलोजों सायख'जानाय जे बिजाथि बिथांमोनखौ जोङो सा 15 जन जोङो बिजाथि जोङो नमिनेसन जों गथाय होनाय जादों। दा बिनि गेजेराव जोंहा सासे सोद्रोमाया उइदाउट कन्टेस्ट बिथाङा ST रिजार्भेसनाव दिनै देरहानानै दङ आरो जोंनि UPPL दोलोजों सायख'जानाय जे बिजाथिफ्रा दासिमाव सा 14 सोद्रोमाफ्रा दिनै जोंजों सायख'जानानै बिथांमोनखौ जोङो बिसायख'थियाव देरहासार खालामनो थाखाय जों दिनै नाजागासिनो दङ। दा बेखौल' जोङो खावलायनो लुबैदों रायजो राजाफोरनिसिम जोंनि भटार्स बिथांमोननिसिम। दा बिथांमोनहा जाहाथे जोंनि UPPL दोलोजों सायख'जानाय जे बिजाथिफोर बे बिजाथिफोरखौ जाहाथे नोंथांमोननि जे बेसेन गोसा भटखौ जाहाथे जोंनि बिजाथिफोरनो जाहाथे होनानै देरहासार खालामो आरो देरहासार जाखांनायनि उनाव जोङो मोनसे गोदान BOD बर्ड अफ डाइरेक्टर जों मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामो। दा जोंनि बिजाथिफोरनि जोंहा सावगारिया जागोन जोंनि 14 जन 14सा जोंनि बिजाथिफोरनि सावगारिया साफ्रोमनाबो जोंहा मोनसे फिथाइ सामथाइनि सावगारि जों मोननो हादों। दा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि शेयार हल्डार नोंथांमोनहा भटार्स नोंथांमोनहा जाहाथे जोंनि UPPL दोलोजों सायख'जानाय जे बिजाथिफोर जा बिजाथिफोरखौ जाहाथे जोंनि फिथाइ सामथाइनि सावगारियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामो जों बेखौ खावलायगोन। जों बेखौ नोंथांमोननिसिम गंग्लायै जों आर'ज खालामगोन आरो जों मिजिं खालामो जोंनि नैबे रुनिकाटा सान्थिपुर सम'ब समितिनि जे गोदान जे BOD बे BOD फैनाय लोगो लोगो जोङो नैबे सम'ब समितिनि सिङाव थानाय गोबां माखासे जे बेले बेजे थासारि बे थासारिखौ जों निस्सय मोजां फारसे लाबोनायनि थाखाय परिबर्तन खालामनायनि थाखाय जों निस्सय खामानि मावगोन आरो जों खामानि मावगोन जे जोङो दासिमाव जेसेबां जोंनि नैबे सम'ब समितिनि सिङाव डिलारफोर दङ बे डिलारफोरखौबो जोङो निस्सय गभर्नमेन्टनि गाइडलाइन मथे जोङो दिनैहाय हाथिसाराव दासिमाव जोंहा सासेल' डिलार दङ। दा बाहाय गासै 5000 सुबुंफ्रा दिनै रेशन कार्ड मोनजाग्रा दङ। दा आरो जोंहा देवस्रियाव सासेल' डिलार दङ आरो बिनि गेजेराव जोंहा 4000 जा रेशन कार्ड मोनजाग्रा मानसिफोर दङ आरो गुबुन गुबुन माखासे डिलारफोरखौबो जोङो नुनो मोनदों जाहाथे बे डिलारफोरखौबो जोङो जोंनि BODनि बिबानगिरिफ्रा बिनि सायाव नायबिजिरनानै सरकारनि गाइडलाइनखौ नोजोर खालामनानै जोङो हाथिसाराव जोङो मोनब्रै डिलार खालामनायनि जोङो सिन्था खालामनानै लानाय जादों। देवस्रियाव जोङो मोनथाम गोदान डिलार
खालामनायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों आरो जोङो बेखौनो थांखि लाबावदों जे दानि जेसेबांनाखि जोंहा आबादारि आफाद दङ बे आबादारि आफादनि दैदेनगिरिफ्रा निस्सय जेरैबायदि जोंनि रायजो राजाफोरनो बा जोंनि शेयार हल्डारफोरनो जेरैबायदि सुजुग सुबिदा होनांगौमोन दा बिथांमोना बेखिनि सुजुग सुबिदाखौ होनो हायाखै जोंनि बिउडि फैनाय लोगो लोगो गोदान आबादारि जों आफाद दानानै जोंनि एलेखा वाइसआव जोंनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो गुबुन गुबुन आबाद मावनायनि थाखाय जोङो दुरमुस खालामनानै गायनायनि थाखाय जोङो स्ट्रबेरि गायनायनि थाखाय लेबु गायनायनि थाखाय आनारस गायनायनि थाखाय गुबुन गुबुन बेबादि आबाद मावनायनि थाखाय जोङो बिथांमोननो जोंनि गोदान बिउडिनि गेजेरजों गोदान आबादारि आफादनि गेजेरजों जों बिथांमोननो बे टीम वाइसआव ग्रुप वाइसआव 5 लाख 10 लाख रां हरनानै बिथांमोनखौ जोङो थांनानै थानायनि जे सुबिदा बे फारसे जोङो खामानि मावनो सिगांदों दा बेनिखायनो जों आसा खालामदों जोङो मिजिं खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जोंनि नैबे गोदान बिउडिनि गेजेरजों फारफ्रोमबो बिथिंखौनो जोङो जौगानायनि थाखाय जों खामानि मावनो जोङो थांखि लादों आं आसा खालामो जोंनि बे थांखि लानायाव जोंनि साफ्रोमबो जोंनि शेयार हल्डार बिथांमोनहा जोंखौ मदद खालामनानै जोंनि इउपिपिएलजों मदद होजानाय जोंनि बिजाथिफोरखौ जोंनि बे फिथाइ सामथाइनि सावगारियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामगोन आं बेखिनि बाथ्राखौ रायजो राजाफोरनिसिम बा शेयार हल्डार नोंथांमोननिसिम आङो गुरैयै खावलायबाय आरो आं आसा खालामो गाबोन फुंनि गेजेरावनो जोंहा एनुवेल जेनेरेल मिटिङा जागोन 9 रिंगानिफ्राय बियो जागायगोन बेहाय साफ्रोमबो जोंनि शेयार हल्डार नोंथांमोना जाहाथे बाहागो लाफैयो बेखौबो आं खावलायबाय आरो जोंहा नैबे एजिएम मिटिं जोबखांनायनि उनाव 10:30 रिंगानिफ्राय बा 11 रिंगानिफ्राय जोंनि जे भट होनाय बे भट होनाया जागायगोन दा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि शेयार हल्डार नोंथांमोनखौ जाहाथे गाबोन फुंनि गेजेराव नैबे रुनिखाता सान्थिपुर समितिनि जे मावख'आव फैनानै जाहाथे गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होफैगोन बेखौ आं खावलायगोन आरो भट होनो फैनाय समाव जाहाथे नोंथांमोना गाव गावनि जेखिनि भटार कार्ड पेन कार्ड आधार कार्ड नङाबा गाव गावनि शेयार हल्डार बे कार्डखौ लाबोफानानै जाहाथे नोंथांनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे जोंनि इउपिपिएलजों सायख'जानाय बिजाथि बिथांमोनखौ जाहाथे भट होनानै देरहासार खालामनानै गोदान बिउडि जों खालामनो हाथों आं बेखिनिखौनो आङो रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायनायखौ आं खावलायनाय थाबाय पुलिस प्रशासनखौ मा खावलायगोन जों आसा खालामो जाहाथे गाबोननि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जाहाथे गोजोन थासारिनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे बिसायख'थिया बारग'लांनो हायो बेनिखायनो जाहाथे नैबे बिसायख'थियाव जाहाथे पुलिस प्रशासननिफ्राय बाहाय गोख्रों नोजोर लाफैनानै जोंखौ मदद खालामनो आङो पुलिस प्रशासननि फारसे आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय नोंथांनि दोलोनि बिजाथिफोरनो मा मा फिथाइनि सावगारियाव मा मा फिथाइ सामथाइनि सावगारि जोंनि इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय जोंहा गासै सा 14 जोंनि बिजाथिफोरा जोंहा गुबुन गुबुन माखासे फिथाइ सामथाइ जों मोननो हादों दा जोंहा बाहाय दङ बुजेन बसुमतारिया जोंहा थाइजौ मोनदों थाइजौनि सावगारियाव जाहाथे भट होगोन बेखौबो आं खावलायगोन जा चन्द्र बाहादुर सेत्रि बिथाङा धर्मुस फिथाइ बे सावगारिखौ बिथाङा मोनदों दुकुले सुत्रधर बिथाङा मोदोमफुल फिथाइ बिथाङा मोननो हादों आरो जोंहा दन्दिराज सेत्रि बिथाङा खान्थाल फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा कृष्ण लाख्रा बिथाङा थालिर फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों करानन्द आचार्य बिथाङा दालिम फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों मनेन बसुमतारी बिथाङा आनारस फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा मनज कुमार नार्जारी बिथाङा आंगुर फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा बाहाय मृत्युन्जय बरगयारी दङ बिथाङा सुमफ्राम फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों मलाखि बसुमतारी बिथाङा नारें जुम्ब्रा सावगारिनि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा बाहाय पुर्नकान्त दैमारी बिथाङा मा होनो नारेंखल फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा रनेन बसुमतारी बिथाङा जोंहा आपेल फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा समनाथ शर्मा बिथाङा कमला फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा थारागिरि बिथाङा नारें लेबुनि सावगारि बिथांमोनहा बे सावगारिफोरखौ मोननो हादों आङो खावलायगोन जोंनि साफ्रोमबो जा शेयार हल्डार बिथांमोनहा जाहाथे नैबे जोंनि इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय बिजाथिफोरनि जे गुबुन गुबुन फिथाइ सामथाइनि सावगारि बे सावगारियाव जाहाथे भट होनानै देरहासार खालामो आं बेखौ जोंनि शेयार हल्डार बिथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय जोङो गाबोन थामहिनबा 28 मे 2023 बे सानखालि जोंहा रुनिखाता सान्थिपुर सम'बाय समितिया मोनसे बिअडि
गोदान कमिटि दानो थाखाय सोद्रोमा सायख'नायनि मोनसे भट खुंनो थांगासिनो दं आरो बेयाव जोंबो केन्डिडेट हिसाबै बाहागो लादों बिजाथि हिसाबै जोंबो बेवहाय बाहागो लादों आङो बेयाव बिजाथि हिसाबै गोदान बिअडि फैनांगौनि थाखाय बा गोदान सोद्रोमा फैनांगौनि थाखाय माखासे खारन दं बे खारनखौ आङो बुंनो लुबैदों दा जोंनि रुनिकाटा सान्थिपुर सम'बाय समितिया दिनैसिम 50 बोसोर जाफैबाय गोलाव सम बारबोबाय दा बिनि गेजेराव जोंहा गोबां सुबुंफ्रानो बेखौ सामलायबोबाय नाथाय फैयै फैयै दिनैनि मुगायाव जोङो नुदों मुगाजों खाब जानानै सामलायनाय बे कमिटिया बेबायदि जायाखै नंखायनो गोदान जोलैया बेवहाय बाहागो लानानै जोङो गोदान नीति आरो गोदान माने सान्थौनि गेजेरजों गोदान पलिसिनि गेजेरजों जोङो हाबा मावनो होननानै जोङो बिजाथिफ्रा बेयाव आग बाग लादों बाहागो लादों जों जोंनि टीमा इयां गोजा मेक्सिमाम इयां गोजा मानोना जोंनि साननाय हनायाबो गोदान मोनसे मडार्न जागोन इयां जागोन दा आं बेवहाय बुंनो लुबैदों दिनै गोजाम बिअडिआ माने जेरैबायदि सिस्टेमजों सोलिदों जे माने जोंहा सम'बाया एपेक्स बेंकनिफ्राय जे केसिसि लन लाबोयो आरो बे केसिसि लनखौ आबादारि कमिटि दानानै होनानै बिनि थ्रुयै रानसारनाय जायो दा बेवहाय जों नुदों गोबां माने जेरैबायदि बेंकआ सुद लायो बिनिख्रुइ माने अभार मोनसे सुद लानानै दिनै आबादारि आफादा माने जोंनि रायजो राजानिफ्राय फैसा आदाय खालामनानै रां जाख्ल'नाय बेखौ जोङो नुबाय थादों बियो जोंनि रायजो राजानि थाखाय बा जों शेयार हल्डारफोरनि थाखाय बियो गाहाम नङा जोंनि शेयार हल्डारफोरखौनो सोबख'नाय जोङो बेखौ नुदों ओंखायनो जोङो बिनि उल्थायै जों खामानि मावगोन मानोना जोंनि थांखिया नैबे बिथांमोना जेरैबायदि रांखान्थि खामायनायाव सुद हरनायनि गेजेरजों बा बिथांमोना लन हरनायाबो ओरैबायदि मोनसे मानसि बासिनानै हरनाय जों बेखौ नुदों जायफ्रा मोनथावथाव जायफ्रा जेनुइनलि आबादारि जायफ्रा जेनुइनलि बिजनेस मावग्रा जायफ्रा माने जेनुइनलि माने खामानि मावनो थाखाय लनखौ बियो बै मानसिफ्रा मोनाबालानो नाङा फाङा जायफ्रा गावसिनि सिना जाना जायफ्रा गावसोरजों लेनदेन दं माने मा होनो गावसिनि आंगोनि मानसि बै बिथांमोननोल' लन हरनायखौ जों नुदों जोंनि गरिब गुन्द्राया लन बियोबा माने नाखस खालामजानाय बे जिनिसखौ जोङो नुदों आरो थांनाय जे टार्म बेवहाय जों नुबाय देग्लायनि जे लन हरनाय माने गरिब गुन्द्रायासो जिहेथु लन माने लानो हास्थायो दा बेवहाय फर्म गांसेयाव 2500 थाखा लानायखौबो जों नुदों मानोना लन लानो थाखाय जे फर्म बख'यो बेवहाय 2500 फिस लानायखौ जों नुदों दा बेफोरखौ जों साबजायाखै आरो बे जोंनि थाखाय शेयार हल्डारफोरनि थाखाय मोजां नङा ओंखायनो जोङो दा गोदान जोङो जोलैया जोङो सानदों जों माने बेफोरखौ जोङो सोलायगोन आरो जोङो मोनसे गोदान थांखिजों जों खामानि मावगोन बिथांमोना फैसा खामायनायनि खामानिखौ मावदों थिग नाथाय फैसा खामायनायजों लोगोसे जोंनि बे शेयार हल्डार मानसिफोरखौ डेभेलप खालामनायनि थाखाय खुनु बिथांखि लानानै हाबा मावनायखौ जों नुवाखै ओंखायनो जों सानदों गोदान जोंनि यां जोलैफोरखौ जायफ्रा आबादारियाव इन्टारेस्टेड जायफ्रा बिजनेसाव इन्टारेस्टेड बिथांमोनखौ जोङो जोंनि थुबिल जोंनि सम'बाय समितिनि जे थुबिल रां बे थुबिल रांजों हेफाजाब खालामनानै जोङो बिथांमोननि माने केरियाराव बा बिथांमोननि लाइफआव जोङो बिथांमोनखौबो पार्सनेलि जौगानाय लाबोनो जोङो नाजागोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि सम'बाय समितियाबो प्रफिटखौ जोङो लाबाय थागोन आरो इन्टायार जोंनि सम'बाय समितिनि बाउन्डारिनि सिङाव थानाय जोंनि शेयार हल्डारफोरखौ जोङो साफा साफा माने गोख्रों सुबुं बा गोख्रों न'खर दानो हानायनि बा गावखौ फसंनानै लानो हानायनि खाबुखौ खालामनानै होनो थाखाय जों सिगांदों आरो बे बिथांखिखौ लानानै जों हाबा मावगोन ओंखायनो खावलायबाय जों बिजाथि जानानै जोंनि गासै शेयार हल्डार रायजो राजा नोंथांमोनहा बे माने गोजाम बडिखौ सिफायनाय आरो गोदान बडि दानायाव बा गोदान सोद्रोमा सायख'नायाव जों माने फिथाइ सामथाइनि सावगारि लानानै जाय बिजाथिफ्रा गसंदों जों मोनसे टीमनि जाबाय आरो बे यां टीमखौ जाहाथे माने सायख'यो फिथाइ सामथाइनि सावगारियाव भट होनानै जोंखौ माने देरहासार खालामो आरो जोंनि टीमनिफ्राय जोङो चेयारमेन दानाय भाइस चेयारमेन दानायाव हेफाजाब खालामो बिनि थाखाय आङो रायजो राजा साफ्रोमनिसिमबो खुलुमनानै आङो खावलायहरबाय भटखौ जाहाथे बयबो होफैयो आरो भट होनायनि खान्थिखौ माने जोंनि मानसिफ्रा फोरोंबाय थादों आरो आङो दिनै बिनि गेजेरजोंबो फोरमायनो लुबैदों मिडियानि गेजेरजोंबो भटआ मोनथाम केटागरिनि जायोमोन जोंहा बे बिअडिआव
मोनथाम केटागरिनि सिट थायो मोनसेया जाबाय आनरिजार्भ मोनसेया जाबाय एसटि आरो एसिनि थाखाय सासे रिजार्भ आरो मोनसेया जाबाय अमेन रिजार्भ बेवहाय सानै थायो दा बेनि गेजेराव जोंहा एसटि रिजार्भेशना जोंनि हान्जाया अलरेडि देरहानानै थाबाय कन्टेस्ट गैयैयाव दा मोननै केटागरिनि इलेक्शना बा भटआ जानो थांगासिनो दं बेवहाय आनरिजार्भआव 12 जन आरो अमेन रिजार्भआव सानै बेयो भटआ जागोन दा बेखायनो आनरिजार्भआव जाहाथे 12 जननि बारा भट होआलाबानो माने खालि 12 जनल' होयो बा 12 सानोल' भट होयो आरो जोंनि फिथाइ सामथाइया बेयाव 12थाल' दंखायो बेखायनो बे फिथाइ सामथाइयाव थुजोबबानो जोंनि भटआ राइट जागोन आरो अमेन रिजार्भ जे आइजोफोरनि रिजार्भ बेवहायबो सानै सिट दङ मोननै सिट दङ बेवहायबो जोंनि फिथाइया थाइनै दं जाहाथे थाइनैनि बारा थुआ बेवहाय थाइनैल' थुनानै जाहाथे जोंखौ देरहासार खालामो बा जोंनि केन्डिडेटफोरखौ देरहासार खालामनानै होयो आं बेखौ खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।